Okay, বয়নিसिमबो তো I hope লাইভত नोंथांमोना জয়েন जागोन আৰু জনসংযোগ সঞ্চালকালয় অসমৰ দ্বাৰা প্ৰচাৰিত तो बयखौबो बरायबाय लाइभ स्ट्रिमाव सोर सोर फैखो लाइभआव गोबांथार फैबायना अके आं 6:30 आव फैनो सानदोंमोन बाट एडभान्स फैबाय टाइमा एसे फ्रि जानायखाय प्रमद सरगियारि वेलकाम एन्ड महेश सेत्री अतुल दैमारि मैखोम टिके बडक्रिसन एन्ड बनजार एन्ड फुंबिलि एसबि भिडियोग्राफि एन्ड सुजित उमाराजा महिलारि एन्ड मनोज ब्रह्म एन्ड प्रमद सरगियारि एन्ड नार्जारि ब्लग रनसाय ब्रह्म मस्ट वेलकाम गासैखौबो देन Let's discuss na benjabai BTC sakri. Bigrai and double S Sarang Nazari Ronsai. Hello everyone. Ma khobor mari dong ma khalamgas nang ma ki songke Zaitek increase sana dong dine khantade. Live sir sir dong and Zaitek sir increase hongdeng. Ma increase. De khanta orde. Jine ekdom ise gabaw thane najagan live koi. Nipu and Sudam and Pedidas, Jina Wari, Bikrai, Basudev, TV and Maktang NSK Bodo. Kungur Makobar Humbai. Kamando Pina Sans Tongo, but 100% wade, Kompinago, Rakesh Promo and Maitasu Ada Atsa Maita na okay, Buhut Tasty. Gadan Recruitment as a Suzit, hello. 114 live dong bortoman chenmoy raba and pungbili sujit nazari okay to discuss kalangban sauna clear na sauna clear tini kobra ribadi ese problem jagasno tia mane montham jaigayaw hai relia dong like silsor darjeeling da bobiyaw thangnango ma post dong ang beko se mojang details ko gasno de lafa angkri okay lafa oh my god बहुत गोथाव लाफाजों आरो बानलु बाथोन जायोबा मोजां जायो दा बादि टाइमाव ना एसे गोजां बोथोर हाङाव सो दा जोंनि कन्टेन्टआ जाबाय BTC साख्रिनि केन्सेलनि सायाव डिसकास खालामगोन बेनो जाबाय एचएस लेभेल टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेल डिग्री लेभेलाव 10 निफ्राय ग्रेड 4 इनक्लुडिं टेट तो बेनि सायाव जों सावरायगोन दादा ग्रेड 3 ৰিচেকিং কৰিলে ভাল হয় এটা কৰিব এটা কৰি আছে চাগে इनिफ्राय ओके गोबांथार कमेन्ट्स फैदों दायो आङो जास्ट बेवहाय नोंथांमोननिखौ नायगोन जे अपिनियना माबायदि जे थार्ड ग्रेड ग्रेड 4 बा टेट केन्सेल जानांगौ ना जानाङा मया जे साबो বিচাৰিছো যে গ্রেড 3 গ্রেড 4 বা টেট কেन्सेल হ'ব লাগে না নালাগে যিমান ইউথ আছে সবে ক'ব আজি সবে লাইভ ক'ব যে কেन्सेल रिक्रूटमेंट केन्सेल হ'ব লাগে या নালাগে कैंसिल होना चाहिए या नहीं चाहिए बोलो जल्दी तो यूथ्सा मा सानदों तो नोंथांमोना यूथ्सा मा सानदों कि माने कैंसिल जानांगौ या रिप्रोसेस जानांगौ कमेन्ट्सनि गेजेरजों फैयोब्ला मा सानगासिनो बेखौसो आं नायनो फैदों लाइभआव दिनैहाय आंथ' गोबां बुंगासिनो दं जे कैंसिल जाना होननानै जुदि नोंथांमोना माखौ लुगैदों मोगथाङा बुंदों कैंसिल जानाङा थार्ड ग्रेडनिया आच्छा सुजिता बुंदों कैंसिल जाबा जोंबो सरकारखौनो कैंसिल खालामगोन होनदों एन्ड सासे बुंदों डग्सआ बुंदों बिसनिसा कैंसिल जानांगौ होननानै नार्जारिया बुंदों ब्लगा जोबथा एज ए लस जागोन कैंसिल जानाङा आच्छा एन्ड प्रमदा बुंदों आदा बिटिआरनि जबखौनो मानो एप्लाइ खालामनो मोना बिदा बर' बुंदों नाङा कैंसिल जानाङा बुरखांब्ला बुख्रुब्ला जोबनांगौ होनना बुंदों एन्ड आच्छा बड़ा सेलिब्रिटीज लाइफस्टाइल रिप्रोसेस होनांगौ ओके नहीं होना चाहिए होनना बुंदों गियान बसुमतारी निजरा कयसे नालागे कैंसिल हबो नालागे न बिटिआरआव लिडार मोजां फैनाय नंला नामा जबखौनो मोजां जाला होननानै जिकिया बुंदों एन्ड डगजा बुंदों ग्रेड 3 ग्रेड 4 कैंसिल जानो नाङा होनना बुंदों रकेट गोबा हरबाय BTC साख्रि होननानै राजु बर' ग्रेड 3 एन्ड ग्रेड 4 आ मा जब जायो नायदो इउटुबाव मा जब जायो ग्रेड 3 ग्रेड 4 आ खोन्थाहरदो सोरबाफोर गोहोमा बुंदों आं मोनबाय बायोब्ला कैंसिल जानाङा आच्छा मोनाबा कैंसिल जानांगौ नामा सुजित नार्जारी रिजाल्ट होनो नांगौ जोंनो आच्छा रिजाल्ट होनांगौ तो এতিয়া আমি জাস্ট ক'ব বিচাৰিছোঁ যে যিমানবোৰ এক্সাম হৈছিলে বা ভাইবা টেষ্ট কণ্ডাক্ট কৰিছিলা তো এই বস্তু মানে চাকৰিটো কেঞ্চেল হ'ব নে নালাগে
কেঞ্চেল হ'ব লাগে নে নালাগে বা ৰিপ্ৰচেছ হ'ব লাগে নে নালাগে চবে ক'ব আজি হা চবে লাইভ ক'ব অডিঅ' লাইব্ৰেৰী কৈছে প্ৰটেষ্ট কৰিব লাগে চবে মিলি আচ্ছা কেঞ্চেল জানা তো মেক্সিমাম কমেণ্টছ फैदों कि केन्सेल जाना मेक्सिमाम कमेन्ट्स आइसे बोले केन्सेल হ'ব নালাগে কাৰণ চবৰ ইউজৰ কথা আছে ন চবে এক্সাম দি থৈছিলে বা কষ্ট কৰি এক্সাম দিছিলে বাইবা দিছিলে যদি হঠাতে যদি মাজতে যদি কেঞ্চেল কৰা যায় তো ইউজৰ কণ্ডিশ্যন কেনেকৈ হ'ব তো ইয়াৰ বিষয়ে আমি কটা ডিছকাশ্যন কৰি আছোঁ চৰি দেই প্ৰনাউন্স নহ'ব পাৰে প্ৰনাউন্সিয়েশ্যন নহ'ব পাৰে বা ট্ৰাই কৰি আছোঁ केन्सेल जानो नाङा अके केन्सेल जानो नाङा तो मेक्सिमाम बुंदों केन्सेल जानो नाङा होननानै मेक्सिमाम बुंदों केन्सेल जानो नाङा होननानै बेनो जाबाय थार्ड ग्रेड आरो ग्रेड 4 इनक्लुडिं टेट আমি বহি নাথাকোঁ বুলি কৈছে কোনোবা কেঞ্চেল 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 হ'ব লাগে এজন ক'লে কেঞ্চেল হ'ব লাগে প্ৰাণজিৎ ইছলাৰী ক'লে কি কেঞ্চেল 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 হ'ব লাগে বুলি ada गोदान साख्रिफोर ओंखाराखै नामा गोदान साख्रि ओंखारथ'वाखै एपइन्टमेन्ट होग्रोगोन आसाम स्टेटआव बेनिफ्राय लारि लारि ट्रेन बादि साख्रिया फैगासिनो दङ আজি ডিএমই পৰা একচুৱেলি ছেকেণ্ড লিষ্ট নকয় এইটো PWD কেণ্ডিডেটছ কাৰণে ৰিজাল্ট দিলে ঠিক আছে টেকনিকেল এণ্ড নন টেকনিকেল চবে চাব পাৰে পৰ্টেলত যায় ডিএমই লিষ্ট দিলে আকৌ আহিলে ৰিজাল্ট तो जोङो बेवहाय बेनो आरो कि माने लाइभ नायदोंमोन जोङो कि माने सोर साबेसे माने केन्सेल जाजानो लुबैदों बा लुबैयाखै बिकज मा स्टार्टिंनिफ्राय डिसकास खालामबा नभेम्बराव जादोंमोन 193 वाला ग्रेड 4 एन्ड मेआव जादोंमोन 275 नि पस्टनि ग्रेड 4 बाइबा टेस्ट कन्डाक्टेड बाय CSB राइट ओमफ्राय एग्जामा कन्डाक्ट जादोंमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि कन्डाक्ट खालामनायाव थार्ड ग्रेड 4आ बड'लेण्ड इउनिभार्सिटि खालामदोंमोन बेनिफ्राय फरेस्ट आरो BCDC तो एग्जामाथ' बहुत मोजां स्मुथलि कन्डाक्ट खालामदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया थेंक इउ सो माच बाट गेजेरावहाय मा जादों गभर्नमेन्टआ बे टाइमावहाय इलेक्सन खाथिमोन ना इलेक्सननि सिगां मा साख्रि लानो हादों होनोबा अनलि BCDC एन्ड फरेस्टखौ होलांदों थार्ड ग्रेड लेभेलाव आरो GT खौ आं दोनथ'बाय साइडआवहाय ओमफ्राय पेन्डिं थानाय टेक्निकेल HS लेभेलनि नन टेक्निकेल ग्रेड 3 डिग्री लेभेल एन्ड ग्रेड 4 स' ग्रेड 4 खौथ' नभेम्बरावनो होनाय आरो मेआवनो होनाय स' बिनि रिजाल्टखौ होबानो हायोमोन नाथाय मानि थाखाय होनो हायासै बेखौ आइ डन्ट नो खिन्थु बेवहाय रिजाल्टआ फैथारनांगौमोन ग्रेड 4आ आरो दा बेखौहाय एसेथ' मोजां बाइबा टेस्ट जोबलायनाय ग्रेड 4 खौथ' रिजाल्टखौ होनांगौ अभियासलि बेखौ होनांगौ आरो अनलि बाइबा टेस्टल'मोन ना दा बेवहाय सोर एक्सेलेन्ट थांदों बा सोरनिखि मोजां पारफरमेन्स होदों थ' बिसोरो साख्रिखौ मोननांगौ 193 पस्टआव मिनिमाम 10 पास बा क्लास 8 पासमोन खिन्थु मेक्सिमामनि खोथा मेनसन खालामाखै जायनि जाउनाव सबे माने एग्जामखौ होदों जेतिया माने 193 पोस्ट আহিছিলে ইয়াতে কোনো মেনশন কৰা নাছিলে কি মানে অনলি ক্লাস 8 বা 10 পাস সকলে এপ্লাই কৰিব পাৰে বা ইন্টাৰভিউ দিব পাৰে বুলি ঠিক আছে ইয়াতে সবে এপ্লাই কৰিছিলে বা ইন্টাৰভিউ দিছিলে নিজে CSB একসেপ্ট কৰি ইন্টাৰভিউ কন্ডাক্ট কৰিছিলে যিমানবোৰ গ্ৰেজুৱেট আছিলে তো যোনে এক্সেলেন্ট মাৰিছিলে বা কোনবা যদি পাৰফৰমেন্স ভালকে যদি দি আহিছিলে তো সবে চাকৰি পাব লাগে কিন্তু এটা যেতিয়া মে মান্থ আহিছিলে ইন্টাৰভিউ হৈছিলে আকৌ এই গ্ৰেড 4ত তাতে ক্লিয়াৰলি মেনশন কৰা আছে কি মানে ক্লাস 8 টু HS পাস সকলে জাস্ট ইয়াতে ইন্টাৰভিউ দিব পাৰি বুলি কিন্তু যোনসকলে ডিগ্ৰী পাস কৰা আছিলে তেওঁলোকে ইয়াতে চাকৰি নাপায় তো বিয়ে मोजां जादों थिक बेबादिनो मोजां माने थानांगौ आरो गाइडलाइन्स कि माने क्लास 8 पासनिफ्राय HS लेभेलाल' मेआव जानाय इन्टारभिउ ग्रेड 4 275 आव इलिजिबल डिग्रीया नट इलिजिबल किन्तु 193 आव बयबो इलिजिबल स' बेखायनो बेवहाय एसे नायनायाव एसे बेले बेजे जादों नामा এই माबायावहाय ग्रेड 4 आव बिनि थाखायनो रिजाल्टखौ बिसोरो माने थाब होनो हायासै जानांगौ बे थांबाय दा बेखायनो रिजाल्टआ फैथारनांगौ रिजाल्ट आहिबो लागे ग्रेड 4 एन्ड नेक्स्ट बेनो जाहैबाय जोंहा थार्ड ग्रेड स' थार्ड ग्रेडआवहाय स्टार्टिंनिफ्राय मेनसन खालामनांगौ जायो IPO प्रब्लेम्स फार्स्टआवथ' CSBआ अनलाइन खालामाखैमोन ना अफलाइनसो खालामदोंमोन IPO ओरैबायदि प्रब्लेम जादों এনেকৈ प्रब्लेम হৈছিলে IPO মানে বিচাৰি পোৱা নাছিলে চবে ঠিক আছে পালিও মানে বহুত খেলিমেলি হৈছিলে আৰু টাইমৰ লগত কথা আছিলে অফলাইন এপ্লাই কৰা আছিল তো তাৰপিছত डेट एक्सटेंशननि खोथा फैदों डेट एक्सटेंशन जानो थाखाय आं स्पेशली इयुथ्सनि थाखाय मेल खालामना होनानै 5 days नामा लास्टेड एक्सटेंशनबो जादोंमोन दा बेफोरनि मेहनत IPO खौ जेने तेने दानदों बा खायसे IPO खौहाय बेलेगनावहाय माने बिदिनो थार्ड पार्टिनिफ्राय लानांगौ खरसा थांदों
प्लास एग्जामाव थांनाय कर्सा थांदों एन्ड बाइबा टेस्ट हैनायाव कर्सा थांदों सरि बाइबा टेस्ट जायाखैगोन ग्रेड 3 जायाखै येस जायाखै दा बेफोरनि खस्थ' आरो टाइम कनजिउम खालामनाय ओरैबादि रिस्टार्ट खालामनांगौआ माने इयुथ्सनि थाखाय एसे प्रब्लेम जायो जि जाबाय एग्जामाथ' मोजाङै कन्डाक्ट खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया एग्जामा मोजां कन्डाक्ट जालांदों स्मुथलि जादों बेवहाय खुनु पेपार लिक जायाखै थ' जुदि पेपार लिक जायोबा एग्जामा केन्सेल जानानै रि एग्जाम जायो आरो जेरै आसाम पुलिसाव जों एग्जाम लानो हायो जुदि एस आइ लेभेलाव पेपार लिक जानायाव एग्जामा केन्सेल जानानै रि एग्जाम जादोंमोन खिन्थु जोंनि BTC आव बेबायदि लिक जायाखै थ' बेनि थाखायनो इसेबां मोजां स्मुथलि एग्जाम कन्डाक्टेड जानायखौ जुदि नैबे दानि गोदान सरकारा एग्जाम्पल दाख्लै सासे इमा बुंदोंमोन ना बेनो जाबाय जिमानफोर माने थांनाय प्रिभियास गभर्नमेन्टआ एग्जाम बा हयथ' इन्टारभिउ लादोंमोन बातिल কৰা হ'ল বুলি ক'লে বা কেনসেল কৰিলে বুলি ক'লে তো হিটো কথা লৈ এতিয়া বৰ্তমান বহুত মানে কন্ট্ৰভাৰ্সি চলি আছে ইউথছৰ মাজত যে হসাকে কেনসেল হ'ল নেকি বা ৰিটেনলিটো আহা নাই বৰ্তমান ৰিটেনলিটো फैयाखै কেনসেল खालामदों होननानै दा जुदि हसाके जुदि केनसेल खालामारोब्ला तो केनसेल खालामारोब्ला तो स्पेशली फर यूथ्सआ माने ओरैबादि प्रब्लेम फेस जागोन गभर्नमेन्टआ प्रब्लेम जाया स गभर्नमेन्टआ प्रब्लेम जाया पलिटिकल पार्टिया बोथ साइड प्रब्लेम जाया बाट जोंनि यूथ्सनि लाइफनि खोथा दङ यूथ्सनि स्ट्रागलनि खोथा दङ गोसो बायगोन मेनलि माने गोसो बायगोन आरो हार्ट जागोन जायनाखि खस्थ' खालामनानै एग्जाम होदोंमोन स जों यूथ्सआ रिक्वेस्ट खालामनांगोन गभर्नमेन्टखौ जाहाथे माने स्मुथलि रिभेरिफिकेसन खालामनानै बा हयथ' रिप्रसेस खालामना होयो अब्ला जोबोर माने गभर्नमेन्टखौ बाख्नायगोन एप्रिसिएट खालामगोन थेंक्स जासिगोन जाहाथे दानि कारेन्ट गभर्नमेन्टआ बा बिथांमोननि सरकारा बा दानि गोदान सरकारा जाहाथे यूथ्सखौ नायनानै जाहाथे मोजाङै होयो आरो नाम मोनगोन आरो प्लास एमएलए इलेक्सनाव ओरैबादि पजिटिभ पइन्ट फैगोन कि माने एमएलए इलेक्सनाव बयबो मोजां मोननानै सापर्ट खालामगोन आरो नाथाय जुदि फैनानै लामा ससेयाव जुदि एसेबांनाखि स्टेज 1 कन्डाक्टेड बा फिनिश जाखानायाव जुदि लास्टआव जुदि मानियालासिनो एक्सेप्ट खालामालासिनो जुदि केनसेल खालामबाथ' एमएलए इलेक्सनावहाय एसेबाबो प्रब्लेम जायो आरो माने दुखु मोननाय थागोन नालाय यूथ्सआ थ' बेखायनो जोङो रिक्वेस्ट खालामनांगोन कि माने गभर्नमेन्टखौ जाहाथे थाबैनो नैबे नभेम्बरनि लास्ट उइकफ्राव रिप्रसेस खालामनानै कमप्लिट खालामनानै डिसेम्बराव जाहाथे एपइन्टमेन्टखौ होयो माने निउ इयार गिफ्ट 2026 नि निउ इयार गिफ्ट जाहाथे स्पेशली फर यूथ्सनि थाखाय होयो अब्ला ओरैबादि बेनिफ्राय खुसिन बाथ्रा थानो हाया आरो तो जों बेखौनो सावरायदों दा गोबां कमेन्ट्स फैदों माने सबे मैक्सिमाम कमेन्ट्स देसे कि माने केनसेल হ'ব नालागे বুলি जोबोर मोजां भेरि गुड नोंथांमोना कमेन्ट्स खालाम सबे कमेन्ट्स কৰিব আপোনালোকে কি বিচাৰিছে যে কেনসেল হ'ব লাগে নে নালাগে ৰিপ্ৰচেছ হ'ব লাগে এগ্ৰিকালচাৰ ৰিজাল্ট দিয়া নাই নেকি কি বুলি ক'লে এগ্ৰিকালচাৰ ৰিজাল্ট दिया নাই নাকি कमेन्ट्स तो आहा নাই ठीक है जोंनि कन्टेन्टआ थार्ड ग्रेड आरो ग्रेड 4 रिप्रसेस जानांगौ प्लास केनसेल खालामनाङा बेनि सायाव दायो कन्टेन्टआ दंगासिनो दङ लाइभआवहाय फरेस्ट आरो BCDC ना केनसेल जागोन नामा एनि फार्टार इनफरमेशन फरेस्ट आरो BCDC ना केनसेल जानायनि लामायावनो गैया बादि आं नुदों नाथाय जुदि इलिगेल दङबा केनसेल जागोन येस जुदि इलिगेल प्रुफ दङबा एभिडेन्स दङबा येस 100% दे विल बी कैंसल टर्मिनेट जुदि अमर राजा महिलारि सोंदों केनसेल जागोन नामा होननानै एभिडेन्स दङबा हमना ला क्राइटेरिया मिट जाया लाइक एग्जाम्पल सोरनाबा बैसो बारबाय बा एचएस पास नङा बा काट अफ होयोब्ला मार्क्स जुदि गोरोबाब्ला थ' बिसोरो केनसेल जागोन नाथाय जेनुइन रावबो केनसेल जाया टेनसन लानाङा जेनाखि जेनुइन दङ दा बेफोर गासैबो गभर्नमेन्टनि आखायाव थागोन जानांगौ इन्टारनेलि माने भेरिफिकेसन जादों जानांगौ बेखौथ' अपेनलि खोन्थायाखै आरो प्रेस मिटआव बुंदोंमोन कि माने टीम माने जेनाखि बेखौहाय रिभिउ खालामग्रा थागोन होननानै इन्टारनेलि दङगोन बेखौ नायबिजिरदोंगोन एपइन्टमेन्ट होखानायखौ केनसेल एमसिएलएफोरा खुगा दनसो मा होनखो खालामा बेबो आरो माखासेयाव पलिटिकेल डायलग थायो किसुमान माने पलिटिक्स डायलग আহি যায় पलिटिकेলত माने किसुमान डायलग থাকে যে मैक्सिमाम कटा कले माने হ'ব এইটো নহয় किसुमान माने एने কয় মানে এইটো বস্তুটো মানে পলিটিক্সৰ আহি যায় ঠিক আছে কেনসেল বুলি ক'লে কেনসেল নকৰে যাহাটা কেনসেল কৰিব নোৱাৰা কাৰণ বহুত সিস্টেম থাকে বহুত ৰুলছ থাকে তো ইমান আমি টেনশন ল'বলগীয়া বৰ্তমান নাই বাট ৰিটেনলি বৰ্তমান কেনসেল কৰা নাই ঠিক আছে জাস্ট কৈছে কি মানে ষ্টেটমেণ্ট দিছে কি মানে কেনসেল হ'ব যদি ইলিগেল যদি চাকৰি লৈছিলে
सुस्मिता 2000 मानसि सेलेक्ट जानानै दं आंनोबो क्लियार जादों आंनिबा केन्सेल जानाङा दायो जास्ट रिटेनासो क्लियार जादों नङा होमबा बावथ' इलिगेलनि खोथा ओंखारथ'वा जास्ट इटिया बर्तमान रिटेनहाय क्लियार हरसै एपइन्टमेन्टआ पनाय ग्रेड 3 डिग्री लेभेलाव दा इलिगेलनाथ' मिथिनाय नंथा बर्तमान खिन्थु रिटेन पास जानायफोरा बयहाबो मोनसे एम्स थायो नालाय हप थायो नालाय जे बाइबा टेस्टखौ जाहाथे मोजां मोजां होनो होननानै थ' बेखौ जुदि रिप्रसेस खालामोब्ला बुहुत गोजोननाय थागोन नेक्स्ट निउ एडभार्टाइजथ' बेखौ दायो रायखांनो हाथ'वा माब्ला समाव फैगोन दानिया प्रसेसा बुहुत प्रब्लेमाव नालाय मैखोमा होनदों ग्रेड 3 ग्रेड 4 आथ' केन्सेल जागौ उइदाउट एनि रिजन व्हाइ मानि थाखाय एपइन्टमेन्ट होखानायखौ केन्सेल खालामा आदसा बिदि कमेन्ट्स फैदों मेरला फैदों एन्ड जायोबा गासै सासे होनदों साना होनदों जायोबा गासैबो जाजोबनांगौ जे एपइन्टमेन्ट होदोंमोन बेखौबो जायाबा मोनसेबो जानाङा आदसा बिदि माने गाव गावबागाव बयहाबो माने एजेन्डा माने अपिनियनखौ होदों आरो ना थिग আছে दा नोंथांमोना मा लुबैदों थ' कमेन्ट्सखौ खालामगासिनो दङ दा जियानो जा थेंक इउ स' माच लाइभआव थानायनि थाखाय आरो नेक्स्ट स्टेप बाय स्टेप ভিডিঅ' फैगोन আজি ডিএমইৰ কাৰণে ৰিজাল্ট আহিলে যোনসকলে মানে PWD কেটেগৰীত আছিলে টেকনিকেল আৰু নন টেকনিকেল ৰিজাল্ট দি দিলে ঠিক আছে ফৰেষ্ট গাৰ্ড জব কেঞ্চেল হ'ব নেকি ফৰেষ্ট গাৰ্ড কিছুমান কেঞ্চেল হ'ব চাগে ঠিক আছে যোনে ইলিগেলি চাকৰি লৈছিলে তেওঁলোকৰ কাৰণে কেঞ্চেল হ'ব লাগে চাগে ইমান ডাইৰেক্টলি ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু কেঞ্চেল হ'ব নে নালাগে এইটো গভৰ্ণমেণ্টে ইনিচিয়েটিভ ল'ব দায়িত্ব ল'ব আৰু অলৰেডি কৈছে কি মানে যোনে ইলিগেলি চাকৰি লৈছিলে ফৰেষ্ট হওক BCDC হওক কেঞ্চেল কৰা যাব বাট কোন যাব কোন কাৰ নাম আছে এইটো আমি ক'ব নোৱাৰোঁ কাৰণ আমাৰ হাতত এইটো দায়িত্বটো নাই ग्रेड 3 ना नेक्स्ट बायबा जागोन ना कम्पिउटार टेस्ट बायबा जागोन बायबा बाट कम्पिउटार अपारेटरफ्रावहाय स्किल टेस्ट लानो हागौ जुदि सिस्टेमा आइटिआ जुदि थिग थायोबा जुदि आइटि फेसिलिटि जुदि अके दङबा स्किल टेस्टबो लानो हागौ बाट आंनि साननाय बादिबा 90%ना बायबा टेस्ट जानो हागौ आरो जेरैहाय एग्जाम्पल सर्ट किसफोरखौ सोंनो हागौ माखासे ब्राउजारफोरखौ सोंनो हागौ स्किल टेस्टआ बे टाइपनि जागोनथ' थार्ड ग्रेड लेभेलाव खिन्थु डाइरेक्ट प्रेक्टिकेल टेस्टखौहाय जोंनि BTC आव फेसिलिटि दंना गैया आं बेखौ मिथिला खारन मोनफेराखैमोन माइदांस्रि बसुमतारी ब्र जोंनि कोअर्डिनेटरा जाला नामा कोअर्डिनेटर वाज कन्डाक्टेड बाय PNRD ना स' बे आसा गैया खारन थार्ड पार्टिस लागादोंमोन गभर्नमेन्ट आखायाव लाखायाखैमोन ना भिलेज कोअर्डिनेटर बा गुबुन गुबुन CEM इनिशिएटिभ बेफोरो थार्ड पार्टिस लागादोंमोन ना NRDS लादोंमोन ना फरेस्ट रानिं बायबा टेस्ट खालामनायाव गासै 15,000 थांखागोन माने गोबां खरसा जादों नङा होमबा ग्रेड 4 नि मा जागोन ग्रेड 4 खौ मा जागोन जिखुनु जाया थार्ड ग्रेड 4 खौनो जों दा सावरायगासिनो दङ दा जोंनि डिमान्डआ बेल' कि माने इयुथ्सनि डिमान्डआ नोंथांमोननि डिमान्ड्सखौसो आं बुंगासिनो दङ जे नोंथांमोननि डिमान्ड्सआ बेनो गासैबो पस्ट जेनोखि दङमोन ग्रेड 3 ग्रेड 4 टेट केन्सेल जाना होननानै बयबो डिमान्ड खालामदों अबभियासलि खालामखागोन मानो होनबा साफा सानैनि थाखाय केन्सेल खालामनांगौनि अल पस्टखौनो खालामनांगौ बेथ' जानो हाथावा जुदि इलिगेल साथाम साब्रै दङबा येस 100% दे विल बी टार्मिनेट जानांगोन बिसोरो बेवहाय खुनु सोरबा XYZ नि खोथा गैया माहाजोन जा गोरिब जा जेनोखि इलिगेल दङ ना बिसोरो गानाय चान्सआ दङ दा जों गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामनांगोन आरो जाहाथे माने मोजाङै रिप्रसेस खालामना होयो थाबैनो आरो लोगोसे जेनोखि 2026 निउ इयारनि सिगां स्पेशल गिफ्ट जाहाथे होयो दा आसामाथ' बहुत साख्रि गासिनो दं आसामा थ' आसामा 13 आवहाय GT PGT निखौ होबावगोन एपइन्टमेन्टखौहाय बिनि उनावहाय पुलिसखौ होसिगोन बेनि उनावहाय लास्ट उइक नभेम्बराव मेडिकेलनिखौ होगोन बा हयथ' फार्स्ट उइक डिसेम्बरसिम नेक्स्ट एडभार्टाइज নাহে ঠিক আছে এতিয়া নাহে এতিয়া যি ষ্টেজত আছে সেই বস্তুৱে আজিলৈকে মানে কমপ্লিট বা প্ৰচেছ হোৱা নাই কেনেকৈ এডভাৰ্টাইজ আহি যাব নেক্সটৰ কাৰণে এইটো নাহে নহয় গ্ৰেড 3 হওক গ্ৰেড 4 হওক চবে কৈছে কি মানে কেঞ্চেল হ'ব নালাগে বা ৰিপ্ৰচেছ হ'ব লাগে বুলি ক'লে তো ঠিক আছে ৰিপ্ৰচেছ হ'ব লাগে আমি চবে মানে গভৰ্ণমেণ্টক ৰিকুৱেষ্ট কৰিব লাগিব যে যাহাতে মানে কেঞ্চেল নকৰে বুলি
ML इलेक्सनाव 0 तो बेफोरो एसे माबागोन एसे मा होनो प्रब्लेम जानो हागौ इफेक्ट जानो हागौ कि माने नेक्स्ट इलेक्सनफोरावहाय जुदि केन्सेल खालामोब्ला आरो गभर्नमेन्ट एन्ड पेरेन्टसफ्रा सरि इयुथ्स एन्ड पेरेन्टसफ्राहाय माने बेखौथ' लुगैयाखै बयबो गाव गावनि फिसाला फिसाजोफोरखौथ' साख्रि होनो नाजादोंना नङा होमबा थ' बुहुत एग्जाम हैनायफ्राव फरेस्टआव खारनाय BTCआव खारनाय एग्जाम हैनायफ्राव बेसेबां खस्थ' गारिजों दोनलांदों बा भारा लांदों बा हयथ' सोरबा थाबायलांदों एग्जाम हैदों थाबायलांदों सोरबा बाइकजों थांदों ना खस्थ' खालामनानै थ' बैफोर जुदि स्ट्रागोलखौ गोसोखाङोब्ला इसेबां खस्थ' खालामनानै माबा मोनसे हप लानानै एम्स लानानै मिजिं लानानै जुदि बे जिनिसा जुदि दिनैनि दिनाव केन्सेल जायोबा दैयाव ओरैनो थाङोबा थ' बेफोरो मा जाथावगौ बेनि सायाव माने गोबां साननो गोनां गभर्नमेन्टआबो जाहाथे थाबैनो प्रसेसखौ खालामनो हायो रिकुवेस्ट खालामदों ब्लगफोरावबो जइन जादोंबालाय दायो उइदाउट एडभार्टाइजमेन्ट दा ब्लगावथ' गैथ'वा बर्थमान माल्टिपार्पज एसिस्टेन्टफोराव थ' बेखौ मोनथ'वाखै फैथ'वाखै बर्थमान खिन्थु ब्लग लेभेलाव कन्ट्रेक्ट बेसिसाव साख्रि ओंखारगोन एडभार्टाइज जागोन बाट उइदाउट एडभार्टाइज उइदाउट